बेफोरबायदि सानै साथाम हौवा गारनाय हिनजावखौ जोंनि समाजा गनाया। आलारि, आं दिनै नोंखौ मोनोबा जोबोद समायना नुदों। बिदिब्ला नोंबो आं बायदि मोजां मोननायनि हाखराव गोग्लैबाय। हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरलायबाय। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, गिबियावनो आंनि बे बड' प्रेसन 1M चेनेलाव सोरबाफोर दिनैसो नायसनदोंब्ला चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आंनि गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थानो थाखाय। दिनैनि भिडिअ आपडेटआनो जादों फैनो गोनां समाजारि आबुं मोनसे सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों राहा। बे सावथुनाव गुबैयै मेन आर्टिस्ट महरै फावखौ खालामदों मिथि नार्जारी आरो उत्तम, आरो गोबां फाव खालामगिरिफोरा फावखौ खालामदों। बे सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों रातुल ब्रह्म, डाइरेक्टेडखौ खालामदों दशरथ बर', प्रडिउसाराव दं रातुल ब्रह्म आरो कानाइस्रि लाहारी, एडिटआव दं दशरथ बर' आरो रकि बर', केमेरायाव दं रकि बर'। लोगोफोर, बे सावथुनखौ बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होसिगोन। जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं भिडिअ लाबोनो नाजागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।